खुलुमबाय बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ होनना। लोगोफोर, जों माब्लाबा हराव उन्दुब्ला सिमाङाव गोबां फैसा बिलाइखौ मोननाय जायो। बे सिमां नुनाया मा ओंथि फोरमायनाय जायो, मोजां ना गाज्रि, बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। लोगोफोर, सिमाङाव फैसा बिलाइ नुनाया जायखिजाया बिथिङाव मोजां। बेयो धोन लाभ खालामनो हानाय आरो सुजुग सुबिदा राफोद जानायनि इसारा। बेजोंसो सोनारनाय जायोदि नोंथाङा सिमाङाव मा नुनाय जादों। जेरै गोबां फैसाफोरखौ नुनाय, सोरनिबाफ्रायबा फैसा मोननाय, यानि बेंकआव फैसा जमा खालामनाय, बैफोर सिमाङा गासैबो मोजां होनना बुंनाय जायो। अदेबानि जिला आरो लेथ्रा फैसाखौ नुनाय एबा फैसा खोमाना लानाय, यानि गोबां बुरजा फैसा खुस्रा नुनाया अशुभबो जानो हागौ। दानिया जों मिथिना लानि मोजां इसारानि बागै। सेथियाव, गोबां बुरजा फैसा बिलाइ यानि गोबां फैसा नुनाय। बे सिमाङा सरासनस्रा बिथिङाव धोन सम्पथियाव बृद्धि आरो आर्थिक स्थितिया गोरा जानायनि इसारा होनना बुंनाय जायो। नैथियाव, सोरनिबाफ्रायबा फैसा मोननाय। नोंथाङा जेब्ला सिमाङाव सोरनिबाफ्रायबा हरखाबै फैसा मोनगोन, बेयो नोंथाङा बबेनिफ्रायबा गोबां बुरजा आय खालामनो हानायनि इसारा। थामथियाव, बेंकआव फैसा जमा खालामनाय। बे सिमाङा बेखौनो फोरमायनाय जायोदि नोंथांनि आर्थिक स्थितिया थाबैनो मोजां जागोन आरो धोनखौ बृद्धि बारायहोनो हागोन। ब्रैथियाव, मोजां समायना साफा फैसाफोरखौ नुनाय। बे सिमाङा सरासनस्रायै जोबोर मोजां होनना बुंनाय जायो। गाज्रि इसारा महरै, सेथियाव, जिला जिथा फैसाफोरखौ सिमाङाव नुनाय। जेब्ला नों सिमाङाव जिला जिथा फैसाफोरखौ नुगोन, बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि नोंथांनि खामानिया हेंथा नुजाथिगोन। नैथियाव, फैसा गोमानाय एबा गोमाजानाय। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फैसा गोमाजानाय एबा गोमानाय नुनो मोनगोन, अब्ला बेबादि सिमाङाव गाज्रि होनना स्वप्न शास्त्रआव बुंनाय जायो। बेबादि सिमाङा नोंथांनि खामानियाव साक्सेस जानायखौ हेंथा सोमजिहोयो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो बाहायजाथाव मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।